खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 जुन रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि गिदिर खामानियाव बिबान मोनफागोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। बृष राशि। मावनो लानाय हाबायाव गावनि आंगोजों हेंथा होजागोन। साननाया जाफुंनाय नङा। मिथुन राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। कर्कट राशि। सोरखौबा मोजां मोनखुमानायखौ बुंथिना लानो हानाय नङा। गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। सिंह राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोहो बोलोनि गोनांथि जागोन। गोबां नाजाथाबनांगोन। कन्या राशि। नखराव गिदिर खैफोद सोमजिनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। जानाय लोंनायजों देहायाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम। वृश्चिक राशि। दावबायनांगौ गैयाब्लाबो दावबायनांनो हागौ। दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। धनु राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन। रंजा बाजायै साना बारलांगोन। मकर राशि। नोंथाङा ओरैनो थानो गोसो जानाय नङा। बायदि खामानि मावनो बिबान लागोन। कुम्भ राशि। मावनो लानाय खामानिया फैमाल थांगोन। गोसोआ जोबोरैनो बायग्लिखांनाय मोनगोन। मीन राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला जाफुंनाय नङा। गोसोआव जेंनाय सोमजिखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।